बियो मोखाङा आंनि लादोंना फैलानि लादों बबे एंगोल हैनायबाथाय आं बायदि नुयो फैलासो नुयो माथो आहा एसे सन्देह दं आं बायदि नुदोंना रायजोफोर आंनिथ' जेबो महर गैथारा फैलानि नांदेरनायसो हाथ थांफाग्ला आं फिसा नङा नोङो। बर' फिल्म इन्डास्ट्रिनि सासे बयजोंबो सिनायजानाय मुंदांखा कमेडि किं मानव गेदेर मेन्डेला ब्रह्म सार बिथाङा दिनै टंला अदालगुरियाव खुंफुंनाय दुलाराय बर' फरायसा आफादनि 82थि थान्दै जखनथाइ मेलाव मिनिथाव बिबुंथि होनायखौ नुनो मोनदों। नोंथांमोनहा नायलांनो हागोन। दिनैनि 82थि थान्दै जखनथाइ दुलाराय बर' फरायसा आफादनि नैबे हारिमु सोलाय सोल' हाबाफारियाव नुजाफैनो हानाय मानगोनां गासै रायजो नोंथांमोन, एसे सिगाङावसो बे हाबाफारिखौनो बेखेवनानै होलांनाय जोंनि आसाम एसेम्ब्लिनि मानगोनां बिबुंथिगिरि बिथां बिस्वजित दैमारि सार, दिनै बर' फरायसा आफादनिनो मानगोनां आफादगिरि नेहाथारि लोगोसेनो बे जथुम्मायावनो जर'खा आलासि महरै लिंहरजानाय BKWCनि मानगोनां लेङाइ गाहाय मावफुं सोद्रोमा, आंजोंनो फैफानो हानाय बिथां फैलाजे बरगयारी, लोगोसेनो बे जथुम्मायाव नुजाफैनो हानाय गासै रायजो नोंथांमोननिसिम आंनि गोसो गोरबोनि अननाय, मोजां मोननाय आरो गाहाम हामलायनायखौ बावहरनाय जाहैबाय। फैनानै जोबोद मोजां मोनदों, नाथाय एसेबां रायजोफोरनि गेजेराव आंखौ हाबा जाबाय होननायाव जि लाजिबाय। ओइ केन्देला ओरै फैनाय, केन्देला ओरै फैनाय। आंथ' बया लाजिदो दा, आंथ' हाबा जायाखै, आं गथायैनो दं फैलायासो हाबा जाबाय, जेराव थाङो हाबा जाबाय। बियो मोखाङा आंनि लादोंना फैलानि लादों बबे एंगोल हैनायबाथाय आं बायदि नुयो फैलासो नुयो माथो आहा एसे सन्देह दं आं बायदि नुदोंना रायजोफोर आंनिथ' जेबो महर गैथारा फैलानि नांदेरनायसो हाथ थांफाग्ला आं फिसा नङा नोङो फुरा फैलानि नांदेरनाय। जियानो जा रायजो नोंथांमोन, फैनानै जोबोद मोजां मोनदों, नाथाय जोबोद दुखु मोनदों। ओरैजाय नोंथांमोननि आगदाखै जिरायनाय माथो गासिबो आइजो गोजा, हौवाफोरा माथो गैथारा, माव थांजोबदों हौवाफोरा। जाहोनो हागौ बेफोरबायदि मेल मिथिङाव हिनजावफोरा ज्राव ज्राव जानायनि जाहोनबो थानो हागौ। मानो होनबाथाय आथिखालाव गासिबो सुबिदाफोरखौनो हिनजावफोरनो होजोबबाय। न'बाबो हिनजावफोरनि, स्कुटिबाबो हिनजावफोरनि, अरुनदयबाबो हिनजावफोरनि, मा दंबावोमोनलाय आरो मा दंबावोमोन, मा दंबावोमोन, जायखिजाया गासिबो हिनजावफोरनि। दाख्लै बावै बागुरुम्बा मोसाबाय, बेयावबो मालाय 10,000 हिनजावफोर, हौवाफ्रा मात्र 1,000 जनल'। दा 10,000 जना मालाय 25,000 मोनगोन, हौवाफ्रा 1,000 जनल'। दाना गासिबो जेथिंबो सुबिदायानो हिनजावफोरनि, दा हौवाफोरा न'आव नेनानै था जारलासो जाबाय। दा बेयावनो आथिखालाव गोबां जायगायाव माबा माबिबो जालांदों, माने अरुनदयनि न' मोननायनि माबा आधार कार्ड भटार कार्ड हैनायावनो साफा हौवाफोर लोगो मोनना, खखाबाव दारि गोनां, गावनि हौवाफोरखौ बावलांबाय। दा बेयाव थानाय आइजोफोरा साबैसेया गावबा गावनि हौवानि गाननाय जोमनायखौ सुना होयो दिनै आखाइ थिखांनाय? सासे, सानै, साथाम, साब्रै
साब्रैसोल' सुना होयो, गोबाङानो सुना होआ। जायफोर हिनजावफोरा गावनि हौवानि गाननाय जोमनायखौ सुनानै होआ बेहा एसे थान्दा दंबावो बेलेग। सोरबा खखाबाव दारि गोनां हौवा लोगो मोनगोन नामा, थाखा फैसा गोनां लोगो मोनगोन नामा बेखौ ताल लाबाय थायो। बेनिफ्राय बेयाव सोरबा हौवाफोर दं नामा गावनि हिनजावा गावनि हौवाखौ बुंबाय थायो, नै आमखाय बिफा मालाय आमखाय कलकातायाव खामानि मावनो थांबाय, मुम्बाइआव खामानि मावनो थांबाय, नोंहाबो थांदो। जुदि बिदि गोदै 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 बुंबाय दंब्ला बिहाबो बेलेग थान्दा दं। बिदि दं नामा? गैया। दा जियानो जा रायजोनथांमोन, बेखायनो आथिखालाव हिनजावफोरा बेफोरबायदि मेल मिथिङाव फैयो। मानो होनबा इसोरा जेराव थाङो बेयावनो लाब जायो नालाय, हौवाफोरा लाबा एसे खम जाबाय। दा जियानो जा जाथों, मोजां खोन्था। फैले आंखौ गोबां बाथ्रा बुंलांबाय दानि। गावनियासो बंस'आनो मोजां नङा, बिफायाबो सिखावसोमोन गोदो, सिखाव खावनानै बुजानानैसो थैदों। माने माबायदि थैदों आं बुंनि। सानफ्रोमबो सिखाव खावनायानो खामानि। सानसेखालि बिराद गिदिर अमा मासे बिजामादैनो जाहोनो होननानै अमा फिसिनानै दोनदो, बिहावनो जाहोनो होननानै, बिजामादैया बिहावनो जाहोनो होननानै। फैलाय बिफाखौनो लब जाबाय थायो, माबोरै खावनो हागोनलाय बिखौलाय ओरैजाय। दाना सानसेखालि खावनो थांबाय, खावबायबो मोनायाव। फैले बिफाथ' सादा जानायनि अयभास दं। अमाखौ लांबाय, लांनानै मा खालामबाय, ससेयाव सादा जानो होननानै अमाखौ जानजियाव खानानै लाबाय। ओरै नाबाय, नानानै ताब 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 बुनायावथ' अमाया बारदाव गारबायलै। फैला बिफाखौ जेरैबायदि बुद्रुलांनायावनो औवा मुरायाव गोरनाया नांथेना ब्लद। बया सिखावसोमोन। बे बिफानि आखलखौनो लादो गावबो, बारा मोजां नङा, थिग नङा बारा। दा जियानो जा रायजोनथांमोन, दिनैनि हाबाफारिया